नोंथांमोनखौ बिथांमोना इमोशनल ब्लैकमेल खालामनो हागौ मिथिबायना पाब्लिक सिम्पैथि मोननो थाखाय दा पाब्लिक सिम्पैथिनि मिनिंखौबो मिथिया दा सोरबा मा होनना बुंनांगौ दा गिबियावनो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनगिरि आंनिख्रुइ देरसिन दुइसिन गासैखौबो नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन बरायबाय दिनै आं नोंथांमोननि सेराव गोबाव खालामाबालासिनो फिन आरोबाव मोनसे बाथ्रा सावरायनो थांगासिनो दङ जिहेतु मैया आं मोना समाव हगारनाय मोनसे भिडिअ बेवहाय सासे इउटुबारनि बागै आं माखासे बाथ्रा बुंदोंमोन जेराव कनजिता बर'खौ लानानै फंनैसो बाथ्रा सावरायनाय जादोंमोन आरो बै भिडिअआव जिहेतु सावरायनाय बाथ्राखौ माखासे भिउवार्सफोरा बुजियाबालासिनो माने गाज्रि कमेन्ट हरदों ठीक दं गाज्रि कमेन्ट हरनायाव आंहा बुंनांगौ गैयामोन नाथाय रावखौ बुजियाबालासिनो जुदि बेफोरबादि कमेन्ट खालामोब्लाथाय जिहेतु गोबां मानसिया कमेन्टखौ फराय बै बिथांमोन फरायग्राफोराबो माने मिसलिड जालांफायो माने आं बे भिडिअआव मा बाथ्राखौ लानानै सावरायदों आरो बिथांमोना मा बाथ्राखौ बुजिदों बिथांमोना सोरबा आंखौ ओरैबायदि माखासे राव बुंदों जे माने आं लायो कनजिता बर'खौ मेगन सानानैसो भिडिअ बानायदोंनो आरो ओरैबायदि माखासे आंखौ खायफा ओरैबायदि माने जावबाय जे नोंनो बेफोरबायदि नङा होमबा जाय रावखौ आं दा भिडिअनि गेजेरजों बुङाखै हा बेफोरबायदि मानसिफोरा मा टाइपनि मानसि आं बुजिनानै मोना आंहा बुंनांगौ जेबो माबा गैया नों कनजिताखौ सापर्ट खालाम कनजितानि भिडिअसखौ नाय आंहा जेबो प्रब्लेम गैया नोंनि चॉइस बे नोंथांनि चॉइस नोंथाङा जायखौ मोजां मोनो बेखौ नाय नोंथाङा आंखौ मोजां मोना येस यू कैन गो ओके आई एम नट फोर्सिंग टू स्टे हियर नोंथांना गुबुननिखौ नायहै आरो जुदि नोंथाङा कनजितानि जुदि मोनफ्रोमबो कन्टेन्टखौनो एसेबां मोजां मोनो अब्ला एलसीडीआव लागायनानै नाय फेमिलिजों नाय गावनि गथ' गथायफोरनो देखायनानै हो आं बिनि मोनफ्रोमबो भिडिअनि एगेन्स्ट बाथ्रा बुङाखै दै नाथाय खायफा भिडिअआ बिनि एडल्ट कन्टेन्टआव माने थांबाय थायो माने रं डाइरेक्शनजों थांबाय थायो जाय बायदि भिडिअआ जोंनि समाजाव गाज्रि गोहोम गोग्लैयो बैफोरबायदि भिडिअसखौ लानानैसो आं बाथ्रा सावरायदों बेवहाय ओमफ्राय सासे इउटुबारा जिथु मैया बुंदोंमोन जे माने कनजिताखौ बियो सापर्ट खालामदों थिग दं सापर्ट खालाम आंहा मालाय माथो खहा जानो सापर्ट खालामना नङा होमबा कनजिताखौ सोरबा सापर्ट खालामनाया आंहा माबा मोनसे खहा दं नामा नङा होमबा आंहा बेयाव जेबो खहा गैयाना खालि समाज हिसाबै सुबुं समाज हिसाबै खहा जायो माबायदि खहा होननानै बुङोबा जिथु फरायफुनाय लाइमोनफोरनि खर'आव गाज्रि इंगिता गोग्लैयो होननानै आं बै बाथ्राखौ माने खनले सावरायगासिनो दङ जाय बाथ्राखौ जोंनि समाजा माने गनाया मिथिबायना जोंनि बे समाजारि बिजोङाव बेफोरबायदि बाथ्राखौ सावरायब्लाथाय माने फरायफुनाय मानसिफोरनि खर'आव साननाय हनाया माने सोलायनाय फैयो आरो माने गाज्रि डाइरेक्शनजों थांनो नागिरो थिग बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै जुदि बाथ्रा बुंनायाबो गाज्रिब्ला बोरै जानो साननानै नायलाय जुदि एसेबांनो मोजां मोनोब्ला येस एलसीडीआव नाय फेमिलिखौ ला गावनि फिसाफोरनो देखायजोब नङा होमबा आरो मोनसे खोथा नाय जिथु प्रेगनेन्सि बिनि जानाय रावखौ बे बुङैखौ जों बेखौ बुंनो थाङा बे ससियेल मिडियाआव शेयार खालामा बेखौ बुंनो थाङा बिनि शेयार खालामनायबो माखासे जाहोन थानांगौ बे माबे पार्पसाव बेखौ शेयार खालामदों नङा होमबा शेयार खालामना जोंलाय बेजों माने हेंथा जानो नङा होमबा शेयार खालाम नो प्रब्लेम खिन्थु बे मानसिया कनजिताया माने मोनसे थि समखौ बुजिनांगौमोन जे माबे समाव बेखौ शेयार खालामनांगौ नङा होमबा ओरैबायदि मोनसे क्रिटिकल कन्डिशन समावबो बिथाङा माने बै बुस्थुखौ शेयार खालामबाय मिथिसेयावबो बुजिखानानैबो बेखौ मानि थाखाय बानायदों जितु कन्टेन्ट लाबोनो थाखाय बानायदों माने भिउज मोननो थाखाय बानायदों मिथिबायना बेवहाय सोरबा मेगन सानानै सोरबा दुखु जानानै सोरबा बेजों माबा जानानै सोरबा आंखौ गाज्रि मोननानै बुंनानै जेबो लाब गैया नङा होमबा बिथाङा सासे कन्टेन्ट क्रिएटर बिथाङा सासे ससियेल मिडियाआव फैनानै भिडिअ लाबोगिरि मानसि बिथांनाव कन्टेन्ट नांगौ बिथांनो भिडिअ लाबोनो थाखाय मोनसे कन्टेन्ट नांगौ थ' कन्टेन्टखौ बिखौनो बानायबाय मिथिबायना बै समाव बिथाङा बुजिखायो जुदि बेफोरबायदि भिडिअखौ जुदि ससियेल मिडियाआव शेयार खालामोब्लाथाय माने भिडिअआ स्प्रेड जागोन भाइरेल जागोन बेनिखायनो बे भिडिअखौ हगारनानै होबाय भिउज मोनबाय आर्निं जाबाय नङा होमबा थिग बेनि साननाया बिदि आरो एज ए कन्टेन्ट क्रिएटर बेफोरबायदि खालामो बियो जुदि बिथाङा एसेबां माने समाजनि जुदि इनफरमेटिभ भिडिअस लाबोनो गोसो बा लाबोयो बा समाजनि जिहेतु नोंथांमोना जुदि एन्टारटेन खालामनो गोसो अब्लाथाय मनिटाइजेसन खालामनाङा बा स्टप मनिटाइजिंग द भिडिअस बा चेनेलखौ मनिटाइज खालामनाङा दूध का दूध पानी का पानी हो जाएंगे है कि नहीं आं बिनि हेंथा नङा कनजिताया खामायथोना सोरबा खामायनायाव आंहा मालाय माथो हेंथा इन्सपायारसो जानांगौ आंबो इन्सपायारसो जागोन नङा होमबा जुदि मोजां कन्टेन्ट बा नङा होमबा नोंथांनि बायदिब्ला जाय भिडिअआ देरफुनाय लाइमोनफोरखौ माने गाज्रि इंगित खोख्लैयो बैफोरबायदि भिडिअखौ नोङो सापर्ट खालामो आरो बैफोरबायदि भिडिअखौ सापर्ट खालामगिरिफोराबो बैफोरबायदि मानसियाल' जाय बायदि मानसिया बेफोरबायदिनि लामाजोंल' जेब्लायबो थांनो नागिरो
आंखौ गाज्रि मोननानै लाब गैया आंथ' सिदा सादा मानसि आं थोंजों थोंजों बाथ्रा बुङो सोरबा आंखौ मोजांमोन सोरबा आंखौ गाज्रिमोन yes जुदि नोंथाङा आंखौ मोजां मोनदोंबा अब्ला नों गाज्रि डाइरेक्सनाव दङ that means you can leave from my channel फैनो दरकार गैयाना थिग बिदि आरो रावा ससियेल मिडियायाव ओंखारदोंब्ला एज ए कन्टेन्ट क्रिएटर बै बिथांमोननि गोसोआ एसेबां गोरलै नङा बुजिबायना नोंथांमोनखौ बिथांमोना इमोशनेल ब्लेकमेल खालामनो हागौ मिथिबायना पाब्लिक सिम्पथि मोननो थाखाय दा पाब्लिक सिम्पथिनि मिनिंखौबो मिथिया दा सोरबा सोरबा मा होनना बुंनांगौ दा पाब्लिकनिफ्राय मा होनना बुङो बेखौ अननाय मोननो थाखाय मिथिबायना थिग बेफोरबादि आरो दै इमोशनेल ब्लेकमेल खालामनानै पाब्लिक सिम्पथि मोननो थाखाय खायफा बेफोरबादि कन्टेन्टखौ लाबोयो बेवहाय एसेबां पार्सनेल लानानै सोरखौबा मोजांमोन सोरखौबा गाज्रिमोन सोरखौबा माबै बुंनांगौ गोनांथि गैया मिथिबायना डिजिटेल वर्ल्ड दिनैनि जुगा एकदम माने ओरैबायदि खातरा जुग बुजिबायना ब्रेनखौ एसे इउज खालाम जानला मानला गोसोआव फैनाय बाथ्राखौनो जे कमेन्ट खालामगोन माबागोन बे नङा मिथिबायना बेनो दिनैनि भिडिअआ बेजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय